गिबियावनो बैसागोनि बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय। जोंनि जा बर'नि जा हारिमु, बे हारिमुआनो जाबाय जोंनि हारिनि सिनायथि। जोंनि बर'नि मोसानाय, मेथाइ रोजाबनाय बेफोर मोनफ्रोमावबो जोंनि बर'नि आसार खान्थि, मावनाय दांनाय, जानाय लोंनाय मोनफ्रोमबो हाबसोनानै दङ। दा बेखायनो जोंनि बर'फोरनि हारिमुवा जाबाय जोंनि बर'नि सिनायथि। दा जोंनि बे बर'नि बे हारिमुखौ जोङो फोजौनो नांगौ दं, फेहेरनांगौ दं। थ' बेखौ बेबायदि खालामनो गोनांब्ला जोङो जोंनि इयुन लाइमोनफोरखौ जोङो थुलुंगा होथारनो नांगोन। थ' बे थांखिनि जोङो देग्लाय जोंनि सालबारि जिल्ला बड' स्ने आर्टिस्ट एस'सियेसननि गेजेरजों सालबारि जिल्लानि बेन्दोंनि सिङाव थानाय जोंनि इयुन जोलै महरगिरिफोरखौ थुलुंगा होनायनि थांखिजों जोङो देग्लाय बिथां मेन्डेला ब्रह्मनो दा किं अफ बड' बैसागो एलबाम 2025 मुङै मोनसे एवार्ड होनाय जादों। मानोना बिथां मेन्डेला ब्रह्मआ देग्लाय मोनसे रेकर्ड महरगिरिफोरनि गेजेराव मोन 13थानिख्रुइबो बांसिन बर' बैसागो एलबामाव बिथाङा एक्टिं खालामदों, अर्थात बाहागो लादों। थ' बे जोंनि थाखाय खोब गोग्गाथाव बाथ्रा। आरो मेन्डेला ब्रह्म बिथाङा बेफोर एलबामाव बाहागो लानानै गावनि जिथु मोजां फाव, बे मोजां फावखौ खालामनो हादों। आरो दिनै बिथां मोसानाय बा बिथां एक्टिं खालामनाय बे मेथाइनि गेजेरजों जोंनि बर' रायजो राजाफोरखौ रंजानायनि खाबु होदों। दा बेखायनो बिथां मेन्डेला ब्रह्मनि बिथांनि जि पारफरमेन्स, बिथांनि जा टेलेन्ट, बे टेलेन्टखौ जों दिनै रेकगनाइज होदों। आरो बे हिसाबैनो जों सालबारि जिल्ला बड' स्नि आर्टिस्ट एस'सियेसना देग्लाय बिथांनो बे एवार्डखौ होनाय जादों। जों बेखौनो आसा खालामगोन बेबायदिनि गेजेरजों जोंनि सालबारिनि बेन्दोङाव थानाय महरगिरिफोरनि अनगायैबो गुबुन गुबुन महरगिरिफ्राबो निस्सय थुलुंगा मोननो हागोन। गिबियावनो बैसागोनि बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय। जोंनि जा बर'नि जा हारिमु, बे हारिमुआनो जाबाय जोंनि हारिनि सिनायथि। जोंनि बर'नि मोसानाय, मेथाइ रोजाबनाय बेफोर मोनफ्रोमावबो जोंनि बर'नि आसार खान्थि, मावनाय दांनाय, जानाय लोंनाय मोनफ्रोमबो हाबसोनानै दङ। दा बेखायनो जोंनि बर'फोरनि हारिमुवा जाबाय जोंनि बर'नि सिनायथि। दा जोंनि बे बर'नि बे हारिमुखौ जोङो फोजौनो नांगौ दं, फेहेरनांगौ दं। थ' बेखौ बेबायदि खालामनो गोनांब्ला जोङो जोंनि इयुन लाइमोनफोरखौ जोङो थुलुंगा होथारनो नांगोन। थ' बे थांखिनि जोङो देग्लाय जोंनि सालबारि जिल्ला बड' स्ने आर्टिस्ट एस'सियेसननि गेजेरजों सालबारि जिल्लानि बेन्दोंनि सिङाव थानाय जोंनि इयुन जोलै महरगिरिफोरखौ थुलुंगा होनायनि थांखिजों जोङो देग्लाय बिथां मेन्डेला ब्रह्मनो दा किं अफ बड' बैसागो एलबाम 2025 मुङै मोनसे एवार्ड होनाय जादों। मानोना बिथां मेन्डेला ब्रह्मआ देग्लाय मोनसे रेकर्ड महरगिरिफोरनि गेजेराव मोन 13थानिख्रुइबो बांसिन बर' बैसागो एलबामाव बिथाङा एक्टिं खालामदों, अर्थात बाहागो लादों। थ' बे जोंनि थाखाय खोब गोग्गाथाव बाथ्रा। आरो मेन्डेला ब्रह्म बिथाङा बेफोर एलबामाव बाहागो लानानै गावनि जिथु मोजां फाव, बे मोजां फावखौ खालामनो हादों। आरो दिनै बिथां मोसानाय बा बिथां एक्टिं खालामनाय बे मेथाइनि गेजेरजों जोंनि बर' रायजो राजाफोरखौ रंजानायनि खाबु होदों। दा बेखायनो बिथां मेन्डेला ब्रह्मनि बिथांनि जि पारफरमेन्स, बिथांनि जा टेलेन्ट, बे टेलेन्टखौ जों दिनै रेकगनाइज होदों। आरो बे हिसाबैनो जों सालबारि जिल्ला बड' स्नि आर्टिस्ट एस'सियेसना देग्लाय बिथांनो बे एवार्डखौ होनाय जादों। जों बेखौनो आसा खालामगोन बेबायदिनि गेजेरजों जोंनि सालबारिनि बेन्दोङाव थानाय महरगिरिफोरनि अनगायैबो गुबुन गुबुन महरगिरिफ्राबो निस्सय थुलुंगा मोननो हागोन।